हाग्रामा महिलारि सारा बर'नि सासे गिदिर बिथाङा बुंनो थाङोबा रिभलुसनारि बिथाङा सासे गिदिर दैदेनगिरि बिथाङा बर' माहारियारि आफादनि बिथाङा सिनस्रि बायदि हाबा मावबोदोंमोन बिथांनि दैदेननायाव माखासे मोजां खामानिबो जालांदों। गुड इभिनिं गाइस सासे आखन दैमारि होननाय आंनि भिउवार्स बिथाङा बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि साननानै आंखौहाय मैया होनाय राकेशनि जोबोद मिनिथाव जिबादि खोथा बुंदों बेनि सायाव बिथाङा कमेन्ट्स हरदों। कमेन्ट्सखौ दसे फरायग्रोनोसै। BPFआ सरकाराव फैबा EM जानो हागोन नों आरो गेरेमसा BRB चेनेल आरो अफ्रि नोंसोर साब्रैखौ EM जानो समायगोन। आच्छा बारे आंलाय बोरै सथ' मथ' जों ओरैनो पाब्लिकआलाय बोरै EM जायालै बेबादि नांगौबा ओरैनो पार्टियाव अबेबा मोनसेयाव रिजनेलावनो हाबनानै ओरैनो थागोन खामानि मावगोन पार्टिनि खिन्थु बिदि EM आं बिराद होंगो दोंगोना बेफोर खामानिफ्रा मालाय गिदिर गोलावफ्रासो हायो। मिथिबाय नोंथां आखन दैमारि बेबादि साननो नाङा हायोब्ला नोंनो जा आं मदद खालामगोन PS जागोन। ओमफ्राय जों साब्रै नालाय आं अफ्रि सार BRB ब्र गेरेमसा ब्र बिथांमोन साथामा EM जायो ना मायो आं बेखौ मिथिया खिन्थु आं गैथ'वा बेयाव बे लाइनाव। स' दिनैनि टपिकआव बिक्रम दैमारि आदा बुंनाय जे सरकाराव थानाय जिखिनि दोलो पार्टि बेवहाय जयनिं जानाया गिदिर खोथा नङा नाथाय सरकार गैयियाव जानायासो गिदिर खोथा होनदों जयनिं जानाया। BPFआ सरकार गैया नालाय थेवब्लाबो BPFआव दिनै गोबां सुबुंफ्रा जयेन जानो आथुर जागासिनो दं आरो जयेन जागासिनोबो दं। बेनि सायाव सावरायगोन मा फिल'सफि दं आन्दोआवहाय बेखौ मोजाङै सावरायगोन दिनैनि भिडिअनि गेजेरजों। स' हेल' एभ्रिवान वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। स' जोबनाय फारसे UPPLनि राजु नार्जारि सारआ माबादि मोनसे मोजां खोथा बुंदों बेखौ नोंथांमोना बयबो नायहैनो हागोन। बिनि सिगां जोङो बिक्रम दैमारि आदा बुंनायखौथ' नुखाबाय। सरकाराव थानायावथ' थाखा फैसा गासिबो मावजोबनो हायो आसनि होनो हायो नालाय बेवहाय लोब फैखागोन। बेयाव फैनाया थाखा फैसा दं हिसाबै जेबो गिदिर बाथ्रा नङा नाथाय थाखा फैसा होनो हायै पार्टि दोलो सरकार सालायै दोलोआव मानो हाबो खार'ना मा फिल'सफि दं सान्थौ दं। बाथ्राया जाहैबाय मोजां मोननाय जायफोर दैदेनगिरिफ्रा मोजां खामानि मावलांदों बिथांमोनखौ जेन देरहा मोजां मोनो मोजां मोननानै थाग्रा थायो। दिनै UPPL आरो BPFनि खोथाखौनो लादों। UPPLआ सरकार सालायदों आसनि होनो हादों आरो राकेश ब्रह्म सारा होनबावबायसो BPFआनो जा UPPLआनो जा BJPआनो जा न'खर आसनि होनायनि थांखि लागासिनो दं। नभेम्बराव फोजोबहैगोन होनदों। न'खर साख्रिनि बदलैनो न'खर आसनि दाउ अमानि आसनि राकेश ब्रह्म सारा थिग बिदिनो थाखा फैसा गासनि होनानै गभमेन्टआव थानो हायो। गभमेन्ट सालायनाय सरकाराव बयबो जयनिं जानो हायो। थाखाखौ बयनोबो नांगौ नालाय आसनिबाबो स्किमबाबो थाखा नालाय जयनिं जानो हायो गिदिर बाथ्रा नङा। लोब जेनेबा नोङो फैसा थाखा दं नालाय दा नाथाय फैसा थाखा गैयै गभर्नमेन्ट सालायै दोलो BPF दोलो दा UPPLनि बिर'धि दल हिसाबै BPF दले स्टेन्ड হৈ আছে। ইয়াত জয়নিং হোৱাটো ডাঙৰ কথা फिल'सफि আছে ইয়াত ভিতৰত। दा बेवहाय मानो जयनिं जागासिनो दं आरो मानसिफ्रा जयनिं जानो मानो आथुर जागासिनो दं। मोजां मोनदों 17 बोसोर सासन कालावहाय BPFआ जाबादि खामानि मावबोदों सुबुंफोरखौ अनबोदों सुबुंनि जौगानाय हाबा मावबोदों बेखौ दिनै रावबो रायजो राजाफ्रा बावाखै। जायनि जाहोनाव सरकार सालायाखैबाबो थाखा गरसे आसनि मोनसे होनो हायाखैबाबो रेशन कार्ड सेन्ट्रेलनिखौ होनो हायाखैब्लाबो UPPLआ हादों खिन्थु सेन्ट्रेल स्किमफोरखौ अरुनदयफोरखौ हादों। न'फोरखौ हादों बिथांमोना आवास प्लास यजनानि गेजेरजों। साननो गोनां बाथ्राना गाइस सेन्ट्रेल स्किमफोरखौबो गावसोर होदों होननानै बुंनानै लानायाव होदोंआनो होनफ्लानांसिगौ जाहैबाय जोङो। दा नाथाय BPFआ बेफोरबायदि गासिखौबो होनो हायैयावबो
दिनै रायजो राजाफ्रा बिपिएफनि फारसे मोजां मोननाय बिपिएफर प्रति मरम करा সেই কারণে 17 বছর শাসন কালত বিপিএফ যিটো কাম কৰি আহিছে এইটো একদম ফেভৰ কৰি পেলাই এতিয়া বিপিএফত জয়নিং হৈ আছে ৰাইজসকলে बिथांमोननि जानाखि स्ट्रं भाबै हाबा मावबोनाय बेखौ मोजां मोननानैसो रायजो राजाफ्रा सरखार सालायाखैबाबो आसनि होनो हायाबाबो बिपिएफआव लोब लोब हाबदों अब्ला पावार गोनाङाव हाबनाय पावार गैयियाव हाबनाय मानि थाखाय बेखौ नोंथांमोना खुद सानदो आरो जोबनायाव कमेन्ट्स हरदो राजु नार्जारी बिथाङा हाग्रामा महिलारि बिथां सारखौ माबादि खौसेथिनि थाखाय खावलायदों बेखौ नोंथांमोना खुद नायलांबानो जाबाय हाग्रामा महिलारि सारा बर'नि सासे गिदिर बिथाङा बुंनो थाङोबा रिभलुसनारि बिथाङा सासे गिदिर दैदेनगिरि बिथाङा गावनि जिउखौ दान होनानैबाबो बर' हारिनि थाखाय खामानि मावबोदोंमोन हाग्रामा महिलारि बिथाङा बड' लिबारेशन टाइगार्सखौ दैदेननायजों लोगोसे बर' माहारियारि आफादनि बिथाङा सिनस्रि बायदि हाबा मावबोदोंमोन दिनै बिथाङा बिटिसिखौ 17 बोसोर बिथाङानो दैदेनदों बिथांनि दैदेननायाव माखासे मोजां खामानिबो जालांदों गतिके दिनै बिथाङा बोडोलेण्ड पिपल्स फ्रन्ट बिपिएफनि बिथाङा आफादगिरि गतिके आं खोनाबाय थादों जोंनि इउपिपिएलनि दैदेनगिरि आरो बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा सावरायबाय थादों ज' जालायनायनि मोनसे लामाथिं आगान सुरदों होननानै आं खोनादों बेखौ खोनानानै आं जोबोद रंजानाय मोनदों जोबोद गोसोआव गोजोननाय मोनदों जोंनि ओनसोलाव जोङो बर' हारिया मोनसे जोबोद फिसा हारि बे फिसा हारियाव मोनथाम मोनब्रै मोनबा बेबायदि राजखान्थि हान्जा थानाया जोंनि थाखाय माने बियो सास्टेनेबल नङा बेनि थाखायनो जुदि बिपिएफ आरो इउपिपिएल हान्जाया जयै माने ज' जालायलायनानै जुदि बे ओनसोलनि राजखान्थिखौ दैदेनोबा बे ओनसोलनि समाजखान्थिखौ दैदेनोबा बे ओनसोलनि जौगानायनि हाबाफारिखौ मावोब्ला आं सानो बेयाव जेबो हेंथा थानाय नङा आरो जों बर' माहारिनि थाखाय बेयो मोनसे गिदिर मोनसे एचिभमेन्ट जागोन गिदिर मोनसे जाफुंसारनाय जागोन बेनि थाखायनो आं इसोरनाव आर'ज गाबदों दिनैनि दिनाव जे जोंनि हाग्रामा महिलारि सार दैदेननाय बिपिएफ आरो जोंनि प्रमद बर' सार दैदेननाय इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा गावजों गाव जिरायलायनानै सावरायलायदों ज' जालायनायनि खुस खाबास खालामलायदों बियो आंनिल' नङा साफ्रोमबो बर' रायजो राजाल' नङा जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजानि मोनसे रंजानायनि खौरां आं मिजिंथियो बे हाबाफारिया जाफुंगोन आरो जाफुंनायजों जोंहा आद्रा थालांनाय जेफोर हाबाफारिफोर दं जोंनि बर' माहारिनि जोंनि राजखान्थियारि आयदायाव थालांनाय हाबाफारिफोर समाजखान्थि बिथिङाव थालांनाय आयदाफोर थुनलाइनि बिथिङाव थालांनाय आयदाफोर गेलेनाय हारिमु बिथिङाव थालांनाय आयदाफोर हा हु रैखाथि होनाय आरो हारिनि राजखान्थिनि इयुनखौ गोख्रों खालामनाय बे बिथिंखौ जाहाथे गासैबो मावफुंलांजोबनो हायो फिसा फिसौ सार्थखौ नागारनानै जोंनि दैदेनगिरिफ्रा जाहाथे गोसो मिलायलायनानै ज' आखाइ हमलायलायनानै जाहाथे खामानि मावलायनो हायो बेखौनो आङो दैदेनगिरिफोरनिसिमबो खावलायहरदों स' भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ